हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आं इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामदों बयबो मोजाङै दङ मिनिबायसो जोंहा दिनै मोनसे ब्लग भिडिअ लाना फैबाय आङो हस्टेलावनो दं खामानि मावदों आंबो मावनानै जिरायबाय मेंबाय गोलोमबाय जोंना माने हस्टेलाबो बन्द जासिगोन नालाय स्कुला मास मोनसेनि थाखाय गरम बन्द जाबाय गाबोननिफ्राय जागोन जों गाबोन हरगोन हस्टेलनि गथ'फोरखौ बेनिखायनो जोङो एसे साफा खालामसै एग्जामा जोबजोब्बाय जोंना फार्स्ट इउनिट जागासिनोमोन 1990नि जोब्बाय आरो नार्सारिनिफ्राय 8सिमा मैया जोबदों बेखायनो जों जयै एसे साफा खालामदों ओमफ्राय बेखौ सिनारि फुलमोन आरो बियो जों बेखौ दानफायजोबनानै साया जाग्रा बिफां गायसिगोन ओरै जाम थाइजौ मोनजायोबो बोथोरनि बेलायाव खान्थालबो गायगोन बेखौ साफा खालामना दोनसै ओमफ्राय बिफां लाइफां गायनोसै गरमफ्राबो बारा जायो नालाय जों क्लासफोरखौबो एखमबा बिफां सायाव लानो हायो बेखायनो जोङो बिफां गिदिर गिदिरखौनो गायनोसै स्कुल मोखांनि लांगोनायाव माखासे दङ दंनाया थेवबाबो नांगौ जायगायाव गैया आरो आं भिडिअ बानायनायखौ मिनिगासिनो बयबो लाजियो नै थाफानो भिडिअआव ममिता बैथि सुमन्थाइ बिस सुनिल जों बाव थाइजौ गायगोन थाइजौ बैथिं जाम नै बहायबो जों माबा गायगोन आमलाइ बे बैथिया हगारदो नों बैखौ दानहैदो औ माखासे मेंनानै जिरायबाय सान्दुंआ बिराद गोसा जादों अखा हाबाय थानानै सान्दुं दुंनाय जाहैबाय नालाय मेंनायफ्रा बारा जायो नैबे बिबारखौ गायदोंमोन बिराद मोजां बारबाय बारनाया नैबे फांसे दङ बिबारफ्रा समायनायावल' मोजां नुयो खिन्थु बारा खामानि होआ मानो होनबा जोंनो सायासो नांगौ नालाय गोलोम बोथोर समाव ओंखायनो बिफां गिदिरखौ गायोबा एसे साबसिन जायो आरो स्कुलफ्राव Why is that right now? Coba. Lama kayaknya dari foto. Lama-lama. Oh. Thaidzo moi ni monkar hai. Ang koi bakaran. Wow. Asal miyang beda? Kuralawa ko beda ibisra. Apa beratar dulu ya? Oh, ada nusra. Oh, mas mense bondo. Hah? Nugus kamu dah senra. Oh. Sana isna mai gaino थांगोन ने जोंनाव माइ गायगोन आरोखि औ नों लांफैदो नों लांफैबासो थांगोन औ आङो दुब्लियाव थाराबाबो आं रोङो ना गायनो आंबो खामानि गैया जोंना ओंखारगोन साहा फुदुंग्रा जादों औ जागोन
बिसोरना अरजाया बोरो माखासेयालाय नामखौबा मा होनोथाय आंथ' मिथिया दिनै ओरै सिद्दा गायसिगोन ओरै खेबहरनै सिद्दा लामाजों साइसनि गैला बे अफिस लांगोन आरो गोलोमफ्रुजोब्बाय नोंसोर गोलोमफ्रुजोब्बाय जों गायनाया बिराद मोजां मोनहांबाय नै दानो फिसा फिसायावनो ओरै फुरा गिदिर गिदिर जाजासिगोन दा बे दैज्लाङाव साइस नुसिगोन फैयालै ओरैजाय जाम जादों खामानि मावखांनानै दा खामानि मावखांनानै दा जाम मोनजाबाय जोंना सारां गाखोदों नै थार गोरायानो जाम बिफाङाव मोजां आरो आखिया जाम मोनथार जोंहा दिनै एग्जाम जोबनायनि सिनेमा नुदों ने मोसा सिनेमा नायदों बयबो इउटुबाव गोदानै रिलिज जानाय जोंहा फार्स्ट इउनिट टेस्टआ जोबनानै थांबाय जोबनानै थांनायनि दिनै मोनायाव टिभि Apa? Moजां दा सिनेमाया मोजां दा सिखौ नुदों मोजां दा मा फिल्मनो मोसा बरिया दा मा ओंख्रि सबाय बिमा सबायना बिमा थायो Halo